ब्रह्मा विष्णु महेश्वर जायखौ गोदो गोदाय बर'फ्रा बुंदोंमोन रां राशि मैथा हाजो बारि गंथाम बे दिनैहाय बीजेपी एजीपी आरो यूपीपीएल नि जिखिनि जोंहा सरकार दङ बा एनडीए नि जायफोर जोंहा दोलो दङ बे दोलोआसो दिनै बयनिख्रुइबो गोहोगोरासिन मानोना थांनाय समाव नैबे ओनसोलाव दाङाबाजि जादोंमोन हारिजों हारि फोथायलायनो हायै मोनसे सम्पतिनि रैखाथि गैयामोन जिउनि रैखाथि गैयामोन गावजों गाव फोथायलायनो हायामोन बे थासारि समाव बिथांमोननि सरकारा बिथाङाबो जेराव डेपुटि चिफ हिसाबै दंमोन दा बेनिखायनो बिथांनियाबो बे समाव नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायनि थाखाय माबा मोनसे बाथ्रा बुंदों माबा मोनसे हाबाफारि लादों बेखौ जों नुनो मोनाखै बे बाथ्राखौ हयथ' रायजो राजाफोरा निसय नोजोराव होदों बेनिखायनो दिनैहाय जाय सरकारनि आमोलाव गोजोना फैबाय जाय सरकारनि आमोलाव खौसेथिया फैबाय जाय सरकारनि आमोलाव दिनै फोथायलायनाय फैबाय जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय बिदा फंबाय सानज्लायनाय फैबाय जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय जोंनि जिउनि रैखाथि सम्पतिनि रैखाथि मोनबाय बे सरकारनि जों निसय रायजो राजाफ्रा थागोन आरो बेनिखायनो शक्तिशाली होननानै बुङोबा दिनैहाय एनडीए हिसाबै आं जायखौ बुंदों रां राशि मैथा हाजो बारि गंथाम ब्रह्मा विष्णु महेश्वर बे मोनथाम दोलोआवसो दं एनडीएआसो दङ आरो बेखायनो फैबाय थानाय 7 मेनि जिखिनि बिसायख'थि बे बिसायख'थिनि बारा एनडीएजोंसो बारगोन बिजाथि फोसावखांनायनि उनाव आङो मोनथाम जिल्लानि गुबुन गुबुन ब्लक कमिटि यूपीपीएलनि बीजेपीनि मण्डल कमिटि आरो एजीपीनि आन्चलिक कमिटि बेयाव थांनानै जोंनि दोलोनि मावथिफारियाफोर बिबानगिरिफोर आरो जोंनि मोजांखौ हास्थायग्रा रायजो राजा आरो सानसुमैफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनाय जादों बे मेल मिटिं खालामनायाव रायजोफोरनि गावनो गाव गोसो जानानै लैहोर लैहोर बाहागो लानाय आरो सरकारनि फारसे बिथांमोननि जिखिनि फोथायनाय बेखौ दिन्थिनायखौ नुनो मोनदों जोङो बिनिफ्राय आन्दाज खालामनो हायो जे फैगौ बिसायख'थिया बिनि बारहावाया निस्सय एनडीएनि बिथिंजों बारगोन बेखौ जोङो आन्दाज खालामनो हायो बुंबाय जे दिनैहाय लेंनाङाखै रायजो राजाफोरखौ गावनो गोसो जानानै लैहोर लैहोर ओंखारबोदों मानोना प्रमद बर' बिथांनि सरकारनि सायाव रायजो राजाफोरनि मोनसे फोथायनाय निस्सय दङ मानोना बिथाङा दिनैहाय 32टा गुबुन गुबुन माखासे आसनिफोर दिनैहाय लादों जायखौनाखि सिगांनि सरकारा काउन्सिलाव लानो हायाखैमोन आरो दिनै आसामावबो आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा दिनैहाय नोङो लाखपति बायदुनिफ्राय लानानै अरुण'दय आसनिनिफ्राय लानानै जि आसनिफ्रा नोङो एखेबारे गोरिबनिख्रुइ गोरिबसिन सुबुंफोरनि न'खराव सौहैदों आरो बेयाव खुनु थाखो सायख'वाजासे दिनैहाय लाखपति बायदुनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा गावखौनो गोहोगोनां खालामनो थाखाय जे सुबिदाफोर मोनदों बे आसनिफोरनि गेजेरजों दिनैहाय निस्सय गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायखौ फोरमायनो थाखायनो दिनैहाय जोंनि मेल मिटिंफ्राव लैहोर लैहोर रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों।